बिराद मोजां इनिसियेटिभ बियो। श्रीजुत हाग्रामा महिलारिनि निर्देशाव जोङो एबारनि सरकारा प्रथमबारनि थाखाय जोङो बे गथ'फोरखौ टप 10 मोननाय 11, 12 इनक्लुडिं MIL प्रत्येकटा गभर्नमेन्ट स्कुल आरो प्राइभेट स्कुलनि गथ'फोरखौ जोङो दिनै बिथांमोननि बिराद सिगनिफिकेन्ट मोनसे एचिभमेन्टआव जों एनकारेज होदों। प्रत्येकजन गार्जेनफोरखौ लोगोसे जोङो स्टुडेन्टसफोरखौ आरो टिचार्सफोरखौ जोङो मान बावदों। गतिके बिथांमोननि जिबननि बिराद मोनसे सिगनिफिकेन्ट डे। बे डेयाव जोंबो समभागि जानानै बिथांमोनखौ एनकारेज होनायनि थाखाय हाग्रामा महिलारिनि बिथोनाव जोंनि इयुथ आरो बिएसइउ विंसा जे इनिसियेटिभ लादों, बियो जोबोद गोजोनथाव आरो जोबोद खुसिनि खोथा बियो। आरो फैगौ दिनाव मोनसे बेबादि प्लेटफर्म होनायनि जरियते जोङो इयुननि जोलै स्टुडेन्टसफोरखौ जोङो गोजान लामा थाबायनायनि थाखाय एनकारेज आरो कनफिडेन्ट मोनसे होगोन होननानै आं मिजिंथियो।